गुड मर्निं लोगोफोर दा माने हरसे मानि टेनसनजों उन्दुनो हायै जादों जे थाखानाय इस्टिफोर बिनि अनगायैबो 6टा जातिया इस्टि मोननो थांगासिनो दङ। बेयाव दानि सरकारा खुनु बादा गैया, किन्तु बै दावराव देख्रेबमोन बायदि, अमरसिं ब्रह्ममोन बायदि, प्रहलादमोन बायदि बे माखासे UPPLखौ बखिबाय थाग्रा बा पार्टिखौ लानानै गोरा देखायग्रा माखासे मानसिफ्रा बहा गोमाखो? दिनैनि दिनाव जातिखौ सेफटि होनो, जातिखौ प्रटेक्सन होनो थाखाय मानो ओंखारासै? मानो जातिनि थाखाय फंसेबो खोथा बुंनो फैयासै? जोंथ' आरो राजनितिकआव उमुक फै थुमुक फै, जोंहा इसेबां लाबालाब गैया। जोंहा बिजनेसमेन मानसि, गारि सालायनांगौ, ओंखाम जानांगौ, गारि सालायनांगौ, बेमारि लांनांगौ, नैबे जोंना दायित्व'। किन्तु मेन खोथाया जाहैबाय दिनै 6टा जन'गोष्ठीनो इस्टि होनायजों राजनितिक अधिकार बिस्रा मोनगोन, बिसोरबो जोंबायदि राजनितिक गेलेनो हागोन, बिसोरनिबो नेता थागोन, बिसोरनिबो लिडारा थांनानै गावसिनि थाखाय हग'नो हागोन। होमबा एसेबां बैबायदि लिडारफ्रा मानो दिनै सिरि मोनाखै? मानो दिनै पार्टिखौ लानानै UPPL BPF बखिलायबाय थानानैल' माने दिनखौ हगार हरगासिनो दङ? दिनै बिसोरो जों जाबाय खम संख्यानि मानसि, बिसोर जाबाय बांसिन संख्यानि मानसि। बिसोर इस्टि मोनोबा राजनितिक अधिकारा गोमानायजों लोगोसे मा गोमालांगोन बेखौ थाल दंना? थांनानै थानोनो नोंसोरो थलं थफं जागोन, मिथिबाय? थांनानै थानोनो जोङो बर'फ्रा जाति हिसाबै, राभाफ्रा जाति हिसाबै ओरैनो संख्या खम, जोङो थलं थफं जागोन। बिसोरजों जोङो जुजिनो हानाय नङा। दिनैनि बेलायाव मानो राजनितिक लिडारफ्रा जातिखौ अननो रोङै, जातिनि थाखाय सेन्टिमेन्ट गैयै, मानो बेबायदि अननाय गैयै अन्थाइ बिखा जाखो? दिनै जोंनि गोबाव दिर्घदिनिया जे बड'लेण्ड डिमान्ड, दिनै इस्टि होयोबा 6टा जन'गोष्ठीनो जोंनो बड'लेण्डखौ होनांगौ होननानै मानो हग'नो हायाखै लिडारफ्रा? दिनै मानो बुंनो हायाखै? दिनै बिखा फोरदाननानै इस्टिखौ रैखा होनो थाखाय दिनै मानो आवगायबोआखै? सिन्था खालामनो गोनां बाथ्रा। जायहा बै पार्टियाव थानानै थिफुला प्रमद बर'खौ, जायहा हाग्रामा महिलारि सारखौ बखियोमोन, बिसोरो मानो आवगायबोआखै दिनै? दिनै एबसुखौ बखिग्रा मानसिफ्रा बहा थैनानै थादों? दिनै एबसुआ बेखौ होबथायाबा, दिनै बिनि एगेन्स्टआव जुदि एबसुआ खोथा बुङामोनबा, दिनै एबसुआ धरना होआमोनबा, सोरबायदि जातिनि अनग्राया, सोरबायदि जाति अनग्राया दिनै जातिखौ प्रटेक्सन होनो फार्स्ट आवगायबोदों? नायनानै लाग्रो, सोरबायदिया जाति अनग्रा दिनै, सोरबायदिया जातिनि खामानि मावग्रा, नैबेखौ सिन्था खालामगोन आं। दिनै बिला पास जानो थांगासिनो दं। गोगोम अर जोंगोन रायजोफोर, गोगोम अर जोंगोन, गोगोम गिदिर अर जोंगोन, ब्लाव ब्लाव अर जोंगोन, नायनानै लाबाय था।